गिबियावनो बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअआव आङो लाबोदों आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि आनजादफोराव फैथावना कालसारेल हारिमु आयदानि माखासे गोनांथार सोंलुफोर। बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा कुइसन नाम्बार 1आव दङ, आलि आइ लिगांआ मोनसे आबादारि फोरबो, बेखौ बबे हारिया फालियो? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन option A Mising. Question number 2आव दङ, गाहायनि बबे हारिया सान आरो अखाफोरनि फिसा होनना सिनायथियो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C Mising. Question number 3आव दङ, गाहायनि बबे हारिया बायख' फुजा होयो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B Rabha. Question number 4आव दङ, गाहायनि बबे हारिया गसाइ फुजा फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B Sonowal. Question number 5आव दङ, बबे हारिया रंखेर फोरबो फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Karbi. Question number 6आव दङ, टिवाफोरनि फुजिनाय इसोरा जाबाय? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए फा महादेव। कुइसन नाम्बार 7आव दङ, थुरगिया फोरबोखौ बबे जायगायाव खुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option D Arunachal Pradesh. Question number 8आव दङ, मेदाम मेफिखौ आहमफोरा बोसोरनि बबे अक्ट'खालि फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 31थि जानुवारि। कुइसन नाम्बार 9आव दङ, टुसु फुजाखौ बबे समाव फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए पुस माग मकर संक्रान्तियाव। कुइसन नाम्बार 10आव दङ, बबे हारिया दोरोङारि खसाब साबखानखौ गानो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C Ahom. Question number 11आव दङ, मुखं फोरबोखौ बबे हादरसाया फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Arunachal Pradesh. Question number 12आव दङ, हाजं हारिया सोर मोदायजोनि मुङै खानिदेव फुजा होयो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C Manasa. Question number 13आव दङ, थरा सिराया बबे हारिनि फोरबो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Thengal Kachari. Question number 14आव दङ, बुसु फोरबोखौ फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए डिमासाफोरा। कुइसन नाम्बार 15आव दङ, रंखेर फोरबोखौ आसामनि बबे हारिया फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B Karbi. Question number 16आव दङ, वांगाला फोरबोखौ बबे हारिया फालियो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option D Garo'. Question number 17आव दङ, सेलाव बेम्बु डेन्स मोसानाया बबे हादरसायाव दङ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Tripura. Question number 18आव दङ, बांगारा मोसानाया बबे हादरसायाव दङ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B Punjab. Question number 19आव दङ, गाहायनि बबे मोसानाया क्लासिकेल मोसानाय? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option D Sattriya. Question number 20आव दङ, सा सानजा भारतनि महाकुम्भ फोरबोखौ मा बुङो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए अम्बुबासि मेला। कुइसन नाम्बार 21 आव दङ, अम्बुबासि फोरबोखौ बबेयाव फालिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए कामाख्या मन्दिर। कुइसन नाम्बार 22 आव दङ, दिहुनगिबि असमिया सावथुना जाबाय। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B Joymoti. Question number 23 आव दङ, रीना दासआ दिथा होनाय डाइरेक्टर सावथुना जाबाय। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A village rockstar. Question number 24 आव दङ, सेवलाय बुम्बु डेन्स मोसानाया बबे हादोरसायाव दङ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A Tripura. Question number 25 आव दङ, गिबिसिन असमिया थियेटारा जाबाय। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि नटराज। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। गोजोन्थों।